फेमिलि लकेसन एपखौ जोङो लानांसिगोन आरोखि माने बारा जालांनो हमबाय। खुलुमबाय रायजोफोर। एब्राव मा बेमार फैदोंथाय ज्राव ज्राव न'खर जाखानाय हिनजाव खारनायल' खोनादों। आसरित मा जादों बै समाव कर'ना भाइरास फैनाय बायदि ज्राव ज्रावल' एब्रावहाय। नंगौ नामा? एसे गाननि बायदिसो जालांबाय सोरजों जागोन सोरजों जाया होननायनि। सोरजों जागोन सोरजों जाया आंहासो बिखा थाब मोनो बेजों थांहां बैजों थांहां आंहासो बिखा थाब मोनो। आसरित अखा नायब्लानो फन खि फन हिनजाव खारनायनि आरो मोखां बिजाबफ्रावबो जाबल' नुयो आरो बै समाव कर'ना भाइरास फैनाय बायदिबान जागासिनो दं आरो एब्रावहाय फाग्लासो नैबे बोथोराव। मा जाहोनावहाय बेफोरबायदि जागासिनो दङथाय न'खर जाखानाय आइजोफ्रानो। आयौ हौवाफोरखौ एब्राव खम खोनादोंलाय हिनजावफोरखौ एकदमबारे ज्रावल' खोनागासिनो। आग्लासो मा जाबावनांगौलाय बोथोरालाय आइजोफोर। माथो न'खर दानायनि सिमां थाब्लाबो माथो बैफोरनो सिगिनानै दोनसैब्ला। फागुना सफैलायबाय आयौ मान्दारा बिबार बारबाय। नैबे गान सिस्टेमनि बायदिसो मोनलायलांबाय आं। फाग्लासो न'खर गारै हिनजाव खारनायनि जाहोना मा जाहोन जानो हागौ? आंथ' रिसार्च खालामबाबो मोनाखिसैलै। आसरित अखा नायब्लानो भिडिअल' खालामनो लिंहरो आरो सोरनावबा नुयो मोखां बिजाबफ्राव इउटुबफ्राव बेफोरबायदिल' गोसारगासिनो फाग्ला आयौ। मालायनिखौ नुबायथाय गोसोफ्रानो दाम मोनलायलाङोलै। नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै खोन्थादो रायजोफोर। आं बुंनो रोंला। आंथ' बेफोरबायदि जाफ्लेबाय थानायखौ नुनानैहाय ओरैसो सानबाय रायजोफोर। मोनसे फेमिलि लकेसन एप दङ बे एपखौहाय डाउनलड खालामनानै लडिं खालामनानैसो लानांसिगोन बायदि मोनबाय आङो। जेराव थाङो जेराव थाङा फारसेनिफ्राय बबेहाय थांदों बबेहाय थाङा फेमिलियाव ट्रेक जाबाय थानायनि बै लकेसन एपखौसो लानांसिगोन बायदि मोनबाय आं। नाथाय बेबो मासावनो 500 थाखानि रिसार्ज सोनांगौ। नोंहा 500 थाखानि बोरै रिसार्ज सोबाय थानो हानो? ओरैबायदि नोजोर लाखिनांसिगोन बायदि मोनबाय आङो दानि बेमारखौ नायोब्ला। सयथिबो खुगाजों बुंनायफोरखौबो फोथायनो हाला ओरैबायदि जाबाय नैबे बोथोरा। आयौ खर'सो खुरलायलांसैलै। आं मा होनबावनांगौथाय। जायखिया जिखियानो जाया मानो बे फेमिलि लकेसनखौनो एपखौ लानांसिगोन। जेरै फरेनफ्रावहाय गावनि फिसाफोरखौहाय बांद्राय गेम गेलेहोआ आरो स्कुलाव थांनाय लकेसन ट्रेक खालामबाय थायो। गावनि फिसाया बबेजों थांदों बबेजों थाङाखै दा बबेहा दंहैयो आरो बांद्राय मबाइल सालायोब्ला फिसाफोरनि मबाइलखौ लक खालामनानै हरो। नैबेफोरबायदि फेमिलि लकेसन एपखौ जोङो लानांसिगोन आरोखि रायजोफोर। आंनि नुहुरनायावहाय आरो माने बारा जालांनो हमबाय। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन आरो आं मा बुंबावनो।